बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ थारैनो बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोरा जोबस्रांनायनि लामायाव नामा? बिटिसिनि बायजोनि गोबां बर' गुदि फरायसालिफोराव नांगौबायदि फोरोंगिरि गैया। बेबादिनो बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि बर' बिजोंनि मायनावपुर गुदि फरायसालियाव नांगौबायदि फोरोंगिरि गैया। जाहोनाव 1978 मायथाइयाव गायसनजानाय बर' बिजोंनि गुदि फरायसालिया गोमालांनायनि लामायाव। बे बर' बिजोंनि गुदि फरायसालियाव नांगौबायदि फोरोंगिरि गैयिनि थाखाय फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनायाव जेंना नुजाथिदों। जायनि जाहोनाव फरायसाफोरनि बिमा बिफाया गावनि गथ'फोरखौ बे फरायसालिनि साखाथिनि प्राइभेट फरायसालियाव थिसनहैगासिनो आरो बे गुदि फरायसालिया थैलांनो हमदों। गामिनि रायजो राजाफोरा थाबैनो बे गुदि फरायसालियाव थाबैनो फोरोंगिरि थिसननो थाखाय सरकारखौ खावलायदों। मैया आसाम नाङैनो ग्रेड 4 साख्रिनि आनजादा जोबनानै थांबाय। नाथाय माखासे आनजाद मिरुआव आनजाद होगिरि बिजाथिफोरनि गेजेराव माखासे जेंना नुजाथिदों। मैया क'क्राझारनि UN एकाडेमि आनजाद मिरुआव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 3 नं पुखुरिपारा गामिनि मन्दिरा देबी मुंनि सासे बिजाथिनि बेगआ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला मन्दिरा देबीया आनजाद होनायनि सिगां माखासे फोरमान बिलाइफोरखौ बेग सिङाव गेटनि बायजोआव गालांदोंमोन। नाथाय आनजाद जोबनायनि उनाव मन्दिरा देबीया गावनि दोनलांनाय बेगखौ जायगायाव मोनासै। मन्दिरा देबीनि बेग सिङाव आइ कार्ड, पान कार्ड, मबाइल, ATM कार्ड, मेट्रिकनि बर्ड सार्टिफिकेट मार्कशीट, OBC सार्टिफिकेट, HS नि एडमिट मार्कशीट बायदि गोबां फोरमान बिलाइफोर दंमोन। जाय सुबुङा मन्दिरा देबीनि बेगखौ लांदों, मन्दिरा देबीया गावनो होफिननो खावलायहरो। गुवाहाटीआव सासे 21 बोसोर बैसोनि नार्सिं फरायसुलिनि गोथै सह'खौ PGआव मोननाय जादों। फरायसुलिनि गोथै सह'खौ गुवाहाटी हाराबाला रडनि उलुबारी ओनसोलनि PGआव दुगैग्रा खथायाव सन्देह गोनां थासारियाव बोखांना होयो। फरायसुलिखौ वेस्ट बेंगलनि आलिपुरदुवारनि थागिबि सारमिता घ'ष होनना सिनायथिनाय जादों। बे जाथायखौ खौरां मोननानै जाथायथिलियाव पल्टन बजार पुलिसनि हानजाया थांनानै गोथै सह'खौ बोखाङो। फैगौ 27 आरो 28 आगस्ट खालारखालि आसाम सरकारनि केबिनेट जथुमा BTRनि क'क्राझाराव जानो गोनां हाबाफारिखौ BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों बरायदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बे थांखिखौ BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बरायदों आरो माखासे आद्रा थानाय खामानिफोरखौ BTCनि रायजो राजानि जानानै मावफुंनो थाखाय केबिनेट जथुमाव थिरांथा लानो खावलायो। BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा गिबि मन्थ्रिखौ क'क्राझार मेडिकेल कलेजखौ थाबैनो बेखेवनो, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोदान आयदा एबा साबजेक्टफोर थिसननो, क'क्राझार सरकारि फरायसालिमाखौ थाबैनो मुलुगसोलोंसालिसिम आपग्रेड खालामनो, क'क्राझार बालाजान तिनालि देबरगाव आरो तितागुरि जानानै मोनसे फ्लाइअभार बानायनो, आसाम मालानि गेजेरजों क'क्राझारनिफ्राय रुपसि बिरखं गाथोनसिम रायजोनि गाहाय लामा बानायनो थाखाय खावलायो। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादआ BTR राजखान्थि आरो संबिधान मोनथायनि दाबिजों गोदान दिल्लीयाव मिरु बिसायख'थि आय'गनिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरदों। बेफोर दाबिफोरानो जादों BTRनि 6 सिडिउल एरियानि सिङाव थानाय लकसभा बियाब आरो बिधान सभा बियाबजों लोगोसे काउन्सिल बियाबफोरखौ गोजोरै लाखिनाय, BTR गोरोबथानि बादियै काउन्सिल बियाबनि 40 मासिखौ बारायनानै गासै 60 बियाब खालामनाय, BTR गोरोबथानि गेजेरजों दाफुंजानाय BKWACनि बियाबफोरखौ थि खालामनानै बिसायख'थि खुंनांगौ। चिरां जिल्लायाव गारिजों सौग्रावनायाव सासे बर' आइजोनि जिउ खहा। चिरां जिल्लानि सापागुरियाव थांनाय मोनानि समाव सासे बर' आइजोआ गारिजों सौग्रावनायाव जायगायावनो जिउ गोमायो। नाथाय जिउ गोमानाय आइजोनि मुं आरो थंखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। आइजोनि गोथै सह'आ दासान्दि काजलगावनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सरकारि देहा फाहामसालियाव दं। मिथिनो मोननाय बादिब्ला बर' आइजो आरो सासे हौवाया बाइकआव फैबाय थानाय समावनो गोबारै खारबोनाय गंसे ट्राकआ सौदावफैयो। मिथिनो मोननाय बादिब्ला बर' आइजो आरो सासे हौवाया बाइकआव फैबाय थानाय समाव गोबारै खारबोनाय गंसे ट्राकआ सौदावफैयो बाइकखौ। बे जाथायाव आइजो आरो हौवाया जायगायावनो जिउ गोमायो। बे जाथाय जानाय लोगो लोगो ट्राक सालायग्राया खारखोमालाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।